नै जोंना पिंकिया लोगोफोर सानफा एफा देरबोगासिनो दं आरोना लोगोफोर नै पिंकिया हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों दिनैनि जोंनि बे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै नोंथांमोनाथ' थारैनो मिथिखाबाय जोंहा निउ मेम्बार जाबाय होननानैहाय थ' जोङो फेमिलियैनो माबोरै जोथोन लादों माबोरै दङ बेफोरखौ नोंथांमोनजों निस्सय दिनैनि भिडिअनि गेजेरजों आङो शेयार खालामनो सानदों ओमफ्राय नेमखौथ' दोनखाबाय फिसाजोआनो दोनदों आरोना पिंकि गावनि चइस खालामनाय नेम आरो पिंकिखौनो दोनबाय ओमफ्राय बे पिंकिया मारै दं पिंकिखौ जों फेमिलि माबायदि केयार खालामदों थ' दिनैनि भिडिअ बेखौनो नुनो मोनगोन अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर नै जोंना पिंकिया जि मोजां उन्दुदों नै हिटारनि गुदुंजों आरोना लोगोफोर बिराद मोजां उन्दुनानै दङ नै माने बियो जाखांबाय आरोना आदार जाखांबाय ओमफ्राय नै हिटारनि दुंनायजों जि मोजां उन्दुदों माने गुदुं दुंबुद जायो आरोना नै लोगोफोर ओमफ्राय उन्दुगासिनो दं आरो दाथ' 6टा जाबाय लोगोफोर आयै फिसा आन्दाज मोनदों ओमफ्राय साहा बानायगासिनो दं आङो लोगोफोर टेस्टि साहा गाइखेरनि टेस्टि टाइमखौ 6टा जाबाय सानदों आङो लोगोफोर 6टा जायाखै 5:30 जाबाय आरोना ओमफ्राय गाइखेरनि साहाया नै मिस्ट्रिफोराबो रेडि जाबाय आरोना थांनो आखाइ सुगासिनो दङ ओमफ्राय नै साहाया जाखाबाय आरोना आङो लासै होना होदोंमोन ओमफ्राय नै दा आङो खांसिगोन नालाय नै आं खरा होना होबाय आरोना जाबाय आङो दाबो दुगैयाखै आरोना लोगोफोर आं बुंखादों सिगाङावनो जेब्ला मिस्ट्रिफोर थांखाङो अब्लासो आङो दुगैनो मोनो आरोना थ' बेनि थाखायबो माने आं दासान्दि मोनायाव बिदिनो 6टासोआवसो दुगैनाय जायो नालाय लोगोफोर ओंखायनो आङो एसे देहाखौ बोरैबा मोन्दों थान्दा मोनो आरोना ओंखायनो आङो दिनै दै गुदुं जानना लाबाय आरो बिराद गुदुं जाबाय दा मिस्ट्रिफोर थांखांबानो आंबो दुगैनानै लानोसै लोगोफोर अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना साहाखौ लुनोसै लुनानै आङो मिस्ट्रिफोरनो फैनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा दुगैखांनानैसो गुदुं लोंगोन आरो साहाखौ 1 2 3 4 5 बिसोरो 5 5 आरोना बिसोरो दिनै वाटारखौ माखासे आरे बे गिदिरसो जाबाय वाटारलायखो मोनासै आं माबा प्लास्टिक गिलासखौ गुदुं गरम गाइखेरनि साहा गाइखेर मोजां नांबाय आरोना दिनै ना माने काट मिस्ट्रिफोर गैया दिनै लोगोफोर ओंखायनो गोथाव मोनलांसिगोन आरो बिसोर स्पेसियेल साहा बिराद गोथाव नुबाय गोमोनो साहाखौ जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै मा होनो बिस्किट गैया आरोना लोगोफोर मामि साहा मबाइल नायगासिनो खोमसि जाबाय लोगोफोर साहाया कापसे आग्लायबाय ओमफ्राय लखबनानै दोनफिनसै आङो लोगोफोर दुगैखां लोबखां ओमफ्राय क्रिम थिमथ' गैया लोगोफोर माने जास्ट मोदोमाव फोनग्रा थावखौनो आङो बिलिरलाबायनानै थायो आरोना लोगोफोर माने गैखाया आंना जेबो क्रिम थिम ओमफ्राय फिसाजो बेफोरखौसो फोनलाबायखायो आरोना आङो माने गोदोबो फोनखायोमोन बेखौनो दाबो ओमफ्राय फिसाजों लोगोसे आं फोनफायो थ' बे आरो लोगोफोर जेबो गैया थाव फोनबाय बे थावखौनो फोनफाबाय आरो मोखाङावबो ओमफ्राय नै ओरैजाय साहा फुदुंगासिनो दङ गोदौबाय साहाया ओमफ्राय रेडि नै ओमफ्राय नैबे आग्लायनाय दहायनि मोजां काप आरोना लोगोफोर मोजां कापसो ओमफ्राय आंहा सारा अर सुगासिनो दङ थ' बेयावनो लांनानै लोंहैसै आरोना लोगोफोर दासो मोजां मोनबाय दुगैखांनानै जाबाय लोगोफोर साया नोंसोर साहा लोंना लोङा फिसाफ्रा हा नै बेयाव गालांसै आं मिथिबाय नोंसोरनो मावजिया साहा लोङा मावजिथ' नङा पिंकि नै दा लोंदो मिथिबाय थ' गाबोन थांनो फैयो
माबा थांथ' थिनालियाव गाबोन माबोरै नङा फिसा फिसा मोनगोन ना रुबाराव बाजार जायालै थिनालिया मंगलबारसो लायना दोनफैनोसै फिसा मोनगोन फिसा फिसानो बेयावनो दोननोसै रा दसथा खारनो हाखाया गेट होबानो थांनाय नंखाया रकेट होगोन दाउ फिसिनायाव गाज्रि मोनाथ' इन्टारेस्ट मोनलाय आंबो बानायालाय बे देनां ग्रिलफोर होबाथ' सिन्थायानो गैया फिसिगोन आं ओमफ्राय आं लोगोफोर ओरैबायदि मोजां मोनबाय रोहो अरखौ सायनो मोननानै आरोना नोंथांमोनाबो नुगासिनो दं थ' अर सायनानै साहा लोंनानै एसे जों सानैजों एसे खोथा रायज्लायबाय आरोना लोगोफोर जिहेथु संसार जानायनि दिनैथ' सानदे लोगोफोर फुरा नै मावजिजों थासिगोन दांबाय थानाङा होनो थिखोबाय थायो ओमफ्राय गस्ला बानायना होबाय आरोना बिदाया लाबोलाय नायनो एकदम दिनै मोनायावबो साराय 5टायाव सिखारनानै दौनांदों आरोना जोङो बिमा बिफा फिसाजो बिदायाथ' जेबो पात्ता गैया नै ओमफ्राय बिमाया लांफैथोंसै होननानैहाय बाहेरायाव दसे दोनलायबाय ओमफ्राय लांफैयाखै आरोना एसे सियानसिन जाबाय गाइखेरखौबो लोंनो रोंसिनबाय लोगोफोर ओमफ्राय हिटाराव दोनबाय थाखायो नालाय र' नै मावजिखौ खोमायावसो हमनांगौ नै अन्थाव बाथावखा दांनाङा नै लोगोफोर साया बिमायानो मालाय खोमायावसो हमखांखायो अरखांखायो सियानसिन जा हासुबाय थादोंबो आरोना दहाय फुङावबो हासुदों पिंकि मोजां दं दे नै बेबायदि जायो मोनायावबो सिखार दौबाय थादों जोङो ना इलाय बिदि जानो रोंबाय आरो अन्थाव बाथावनो र' ओमफ्राय आखाइ सुफैदो नोंसोरो दे जाबावदो दे र' दे एसे जाबाव दे अन्थाव बाथाव दं आखाइ सुइदो ओमफ्राय होदो गोलैगोन गाइखेरा दे जाबाय दे ओरै थाथ' हाबाखै नामासै दे जाबाय दे गावनि जायगा एसे ओरै खोबना हमनो थांलाय फैलाय खालामनो रोंबाय आरोना गावनि जायगायाव थानो रोंबाय फैनो नागिरदों आखाइ सुइदो दिनै सानडे ओमफ्राय जोङो बाजाराव थांनो सानदोंमोन जानाय नंला आरो बाजाराव थांनो थाखाय रेडि जादोंमोन बहुत बुस्थु नांगौ जादोंमोन ओमफ्राय दा सिमेन्ट लायनो थांदों ओमफ्राय 11टासोआनो जाबाय आरोना लोगोफोर ओंखायनो जानाय नंला बायदि मोनदां माने सानजौबाथ' नांगौ बुस्थुफोरखौ मोजाङै मोनजोबा नालाय फुरायैहाय जोबग'जोबो थ' बेखायनो जानाय नंला केनसेल आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो आं संगासिनो दिनै दावदै रुगासिनो ओमफ्राय लाब्रा बानायदों आरोना ओंख्रिखौ दावदै साब्रैनि दैब्रै रुगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय मावजिखौथ' जोथोन लानांबाय लोगोफोर हरावबो जोङो खनथाम खनब्रैयानो दौबाय थादोंमोन उन्दुनायसिम आरोना ओमफ्राय मोनायाव सिरि उन्दुना थादों थानाया ओमफ्रायो साराय 5टायाव सिखारनानै दौफिनबावनांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फुङावनो सिखारनाय लोगो लोगो दौलायबाय ओमफ्राय एसे सैथानसिन जादों आरोना साबसिन लोंसिनदों सैथानसिन जादों ओमफ्राय मोनायाव माने गाबनायखाय बिमाया लांफैदों नामा साननानै बाहेरायावबो दिहुननाय जादोंमोन ओमफ्रायो मानखोनो हाया लोगोफोर वालखौनो मानखोनो हाया दुखु मोनहोबाय थायो आरोखि बिदिनि थाखायनो दोननायबो जालायलांबाय ओमफ्राय फारसेथिं बोरैबाबाथ' दोनजाया आंथ' बाखायो बिदिखौ ओमफ्राय बिफायाबो अनो आरोना अन्थावथावखायनो जोथोनबो लाबाय जेब्ला ओंखायनो दा दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर नायनोसै थांनायालाय थांखासिगोन आरो बेयो सैथानसिन जाबोगासिनो दं आरोना देरहोलां सैथानसिन जाहोलां ओमफ्राय आरो नै धुमधाम खामानि सोलिगासिनोलाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय